खुलुमबाय जोंनि बर' हारिनि BM सिराप चेनेलखौ नायगिरि जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा बेमार जानानै साग्लोबसारजानानै दङ आरो लोगोसे बैफोर बेमारखौ फाहामनो थाखाय रां गैयिनि थाखाय सोरबा सुबुंफ्रा गोबां थैलांबायबो बेमारखौ जुदि रां थानायमोनबा फाहामनो हागौमोन बाट रां गैयिनि थाखाय रां थोजासे बुथुमनो हास्लाबैनि थाखाय बै सुबुंनि जिउ खहा दिनै बे बाथ्राखौ मिन्थिनानै जों BM सिराप चेनेल जानानै गोबां नाजादों बैसोर सुबुंनि जिउखौ बासायनो थाखाय भिडिअ बानायनानै जों रायजो राजाफोरनि गेजेरजों जाय रायजो राजाफ्रा अनसुंथाइ होनो गोसो बै अनसुंथाइखौ बैनि डाइरेक्ट सुबुंनि एकाउन्टआव सोनानै होनाय जाहाथे बे सुबुङा देहाखौ फाहामथाय लानो हाथों ना होमबा गोबां रायजो राजाफोर दङ जायफोर गावनि अनसुंथाइ गावनि रां खामायनायफोरखौ डनेसन होनो गोसो आरो बैसोर सुबुंनि जिउखौ बासायनो थाखाय गोसो जों बेबायदिखौ मिथिनो मोननानै जों बे भिडिअखौ आरम्भ खालामदों 4 इयार्सनि सिगां दा दिनै गोबां सुबुंखौबो जों मदद खालामबाय आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिनिफ्राय टाउन आरोना क'क्राझार टाउननिफ्राय 5 मिनिटसो लागोन टाइमा नोंथांमोना मिथिखागौ रुपुनाथ ब्रह्म जोंहा लिरगिरि रुपुनाथ ब्रह्म औवाबारि गामि दै बे क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा बे गोदान अभारब्रिज साइडथिं थांबाबो मोनगोन नोंथांमोना आरो ओरै गार्लस कलेज हाई सेकेन्डारि बेथिं थांबाबो मोनगोन आरोना स' ल' कलेज जानानै आरोना नैबे गोदान ल' कलेजखौ नङा दै फुराना ल' कलेजनि लामाथिंजाय स' रायजो राजाफोर बे औवाबारि खाथियाव थानाय हालदैबारि होनना बुंदों हालदैबारि गामि बे गामियाव सासे सुबुंनि जिउआ गोबां खैफोदाव जाना दं रायजो राजाफोरा सेंग्रासो मानसिया आंजों समान होनना बुंदों बैसोआ खमावबो 26 मिन्स सिमिलार विथ मी आंजोंनो एखे जाहैबाय स' बिथांनि माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननि सायाव आं देखायगोन गोबां दुखुआव दं रायजो राजाफोर नोंथांमोननि बिराद गोनांथि मदद आरोना बे सेंग्रानि सायावहाय हाबाबो जायाखै दासिमबो औवाबारि गामिनि खाथियाव थानाय हालदैबारि गामिनि हानजाग्रा होनना बुंदों हानजाग्रा ब्रह्म बिथांनि नामा मिथिबायना हानजाग्रा ब्रह्म मा गासै डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिगोन आं बेखौ जास्ट नोंथांमोननि सायाव एक्सप्लेन होदों औवाबारि गामिनि खाथियाव थानाय औवाबारि गामिनि खाथियाव थानाय हालदैबारि गामिनि हानजाग्रा मिन्स औवाबारिया जोंहा लिरगिरि रुपुनाथ ब्रह्मनि बिथांनि गामिमोन स' बिथांनि बे गामिखौ आङो मैयासो थांनानै मिन्थिनो मोन्दों रायजो राजाफोर निस्सय स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोन्दोंब्ला अननानै शेयार खालामनायजों लोगोसे लाइकबो खालामना हो लोगोसे नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसो दंब्ला बे होनाय एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना मदद खालामहरनो हागोन डनेसन हरनो हागोन आरो लोगोसे बे बेमारि एबा न'खरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बार होनाय बा गाहायाव होनाय नाम्बार जि फन नाम्बार होदों मोननै नाम्बार होदों बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै रायज्लायहरनो हागोन सोंनो हागोन रायजो राजाफोर गासै खोथाफोरखौ स' खुलुमनानै नोंथांमोनखौ आं मदद होजानो थाखाय खावलायनाय थाबाय माने आदाया बेबायदि हालोदाव नोंथांमोना नायबा बिनि महरखौ नायबा बेखौ माने हाबा जानाय बा माने आदै बुंथावना बायदि नुगोन आरोना नोंथांमोना साननो हागौ आरोना दा बेखौ बोरै आदा बुंथावना बे आदा नङाना बेयो आदैसो जागोन नोंथांमोना बिदि साननो हागौ आरोना खिन्थु बिथांनि बैसोआ बेसेबां जाखो 26 ना खिन्थु बिथांनि महरा बेजों माबायदि जादों होनबा लोमजानानै दा बिथांनि किडनिया बेमार जादोंमोन दुरबल माखासे किडनि आरो लिभार प्रब्लेम जादों आरोना स' बिनि थाखायनो बेबायदि जादों स' बिनि माखासे बाथ्राखौ नैबे फंबाया बुंनानै होगोन दे नों एसे डिटेल्सखौ बुंनो हालाय एसे जेनेबा मानिफ्राय स्टार्ट दे फार्स्टनिफ्रायनो जेनेबा बेसेबां बोसोर जाखो ओरैनो जेनेबा जोंना नैबे आदाया जेनेबा बे आंनिनो काजिन ब्रादार जायो दा बिनि फंबाय असे नैबे जाहैबाय जेनेबा बे आदाया ओरैनोथ' बियो 26 बोसोर जेनेबा सेंग्रायानो जायो आरोखि दा सिगाङावहाय बिदिनो जेनेबा बे बेमारखौ माने हमस्लाबनो हायाखैमोन दा बे समाव बिथाङा जाया लोङा ओरैनो थानाय जादों आरोखि दा बेवहाय मोदोमाव बेफोरबायदि जालांदों ओमफ्राय बिनि उनाव जों एमआरएमआवहाय लांदोंमोन दा एमआरएमआव लांनायाव बेबायदिनो माखासे लिभार आरो किडनिनि एसे प्रब्लेम मोननाय जादों नाथाय एमआरएमआवहाय मोजां फेसिलिटि गैया होननानै जोंखौ गुवाहाटि GMC होननायाव रिफार खालामदोंमोन आरोखि ओमफ्राय दा बेयावबो जायाखिसै जोङो डाइरेक्ट न'आव फैफिनबाय न'आव फैनानैहाय जों बिदिनो जा फानलु फानला एसे फैसा जमा खालामनाहाय जोङो कचबिहार तुफानगन्ज होननाय जायगायाव थांदोंमोन आरो कचबिहाराव मा होनो तुफानगन्ज ओमफ्राय दा बेवहाय दा होनदों आरो जेनेबा डक्टरा बिदिनो मोजां जागोन बिदि होनना बुंदोंमोन नाथाय दा बिनि मुलि जानानै दङ दा बेबायदि कन्डिसनाव दङ दा जेबो इमप्रुभ जायाखै ओमफ्राय हामगोन होनखादों डक्टरा हामगोन होनदों ओमफ्राय दायो प्रब्लेमा जाहैबाय मा फाइनान्सियेल प्रब्लेम ना देहाखौनो थिग मोना ओंखामखौनो जानो थाबायनो
माने सिखारनो हारसिङै हागोन हाया सिखारनो हाया होनांगौसो माबायदि मोनो ओरैनो मोदोमफ्रा आलौ नामा मोदोमफोरा साजोबो साख्रुबजोबो ना नोंनि पिक्सारखौथ' नायबाय आं आगोलनिखौ जेब्ला नों बिदि नङामोन मस्थाथारमोन खिन्थु हामबाय आयनायाव नायोब्ला बोरैबा मोनलायलायबाय ना माब्लानिफ्राय जानाय बायदि मोननायमोन ओरैनो आदाया बे डिसेम्बरनिफ्रायनो एसे जाखादों 2020 डिसेम्बरनिफ्राय ओंखाम जाया मा जाया बिदि थाबाय थानाय जाबायना होमबा बेखौ माने किडनि आरो लिभार आरो ना मेन प्रब्लेमा बेनो आरो बेना होमबाथ' हामगोन नोंगोन ना इयो हामगोन दा जों मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय माने फाइनान्सियेलाव होयो नालाय ओरैनोथ' जों खोनायो जेनेबा सिलिगुरिफ्राव होमबा माने बेखौ नायगार बुथारो नङा होमबा औ बेखौनो बयबो जेनेबा हायोबा एफायनो अनसुंथाइ खालामनानै स' रायजो राजाफोर नोंथांमोना जि हायो आरो ना जास्ट बैसोआ बुंबा 26 बुङोब्लाथ' जों सानैजों समब्रा समब्रिसो मिथिबायना होमबा बे आदाया माने थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बरनिफ्रायनो एसे मोनदोंमोन आरो मोनदांदोंमोन प्रब्लेमा इलेक्सन एमसिएलए इलेक्सन जोबखांनाय लोगो लोगोनो बिथांनि हालोदा बेबायदि जाबाय आरो ना ओमफ्राय रायजो राजाफ्राव आंखौ लेंहरनाय खारना बेनोखि माने नोंथांमोननि सिगाङाव बे बेमार जानायखौ फोसावनानै होनो आरो लोगोसे नोंथांमोना जि हायो एसे नैबे ब्रादारनि देहाखौ नायनो थाखाय मदद खालामनाय आरो लोगोसे बिथांनि बेमारा जाहैबाय लिभार आरो किडनि प्रब्लेम नोंथांमोनाबो सोरबा बेबायदि लिभार आरो किडनि बेमार जाखांबायब्ला आरो हामबायब्ला बेखौबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बारखौ बुंना होनो हागोन नामा नों ओरैनो आंनिखौ बुंसै नोंनिखौनो होना होदो दे आंनि नाम्बारा 9365608930 ओमफ्राय नोंनाबो दंना आंनिया 7896490524 औ नैबे ब्रादार आरो नैबे ब्रादार बिसोर सानैनि गेजेराव नाम्बारखौ आं होखाबाय दायो आरो लोगोसे आं स्क्रिनावबो होनो हागोन माने बुंनायखौबो होबाय बेयावनो कल खालामनानै नोंथांमोना साजेसनखौ हरनो हागोन आरो ना आरो बहा लांनांगौ लांनाङा आरो आं बेखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना कमेन्ट खालामनायाव ओरैबायदियाव हामो होननानै रायजो राजा पाब्लिकफोरखौ नोंथांमोना एसे ओरैनो कनफिउस खालामनाङा नोंथांमोना जुदि इदिबायदि हामनाय मोनदोंब्ला बै नाम्बार नोंथांमोना कमेन्ट खालामनायजों लोगोसे नाम्बारखौबो हो ओरैनो आसुथुनानै खोन्थाहरोब्ला जेनेबा जायगाफोरखौ मिथिया गारा ओरै बुंलाबायनानै खुनु लाब जाया नङा होमबा खायसे मानसिफोरा गोबां भिडिअ इदिबायदि कमेन्ट खालामो ओंखायनो बेखौ बुंखादों आरो ना बिथांमोना माने ओरैबायदि हामो होननानै बै पाब्लिकफोरखौ बिराद कनफिउस खालामो ओमफ्राय खायसे मानसिफोरा सोरबा अनसुंथाइ होनो नागिरबाबो बिथांमोना होला आरो होमबा बे बेमारा ओरैनो इजिसो मासो होननानै खालामनो नागिरो आरो ना स' बिराद बेफोरबायदि खालामनाया बिराद गाज्रि खिन्थु नोंथांमोना जुदि मदद खालामथारनो गोसो जादोंबा बै नाम्बारखौबो होफा कमेन्ट खालामनायाव थिग नाम्बारखौबो होफा जाहाथे बे नाम्बारखौनो लानानै जों कल खालामहरनो हायो आरो ना कन्टेक्ट खालामहरनो हायो मिथिबायना आरो लोगोसे नोंथाङाबो नोंथांनि नाम्बारा दंब्ला बे होखानाय नाम्बाराव कल खालामना खोन्थाहर नङा होमबा आं बेखौनो खुलुमनानै रिकुवेस्ट खालामो नैबे आदाया थांनाय 2020 डिसेम्बरनिफ्राय जादों होनबा बोसोरसे जाबाय बोसोरसे जासिगोन बोसोरसे जायाखै आरोना जासिगोन औ दा नभेम्बर अक्ट'बर जाबाय नालाय 10 मास जाबाय नङा होमबा 10 मान्थ स' बोसोरसे जां जाथारबाय मानसिनि हालोदा नायदो बोसोरसे जायैयावनो माबायदि हामजोब्बाय मानसिया आरो सेंग्रासो हाबा जाबावाखै स' रायजो राजाफोर बिनिखायनो माने नोंथांमोना हायोब्ला एसे जि हायो बिथांमोनजों रायज्लायनानै मदद खालामनो हायोब्ला माने थाइसे हायो थाइसे थाइनै नैबे आदानि थाखाय देहा फाहामनो थाखाय लिभार आरो किडनि बेमार जादों बिथांखौ फाहामनो थाखाय एसे जि हायो नैबे ब्रादार सानैजों फन नाम्बार होगोन आङो स' रायजो राजाफोर नैबे जों माने बिरचरन ब्रह्म आदैजों जों रायज्लायगोन मानो बिरचरन ब्रह्म आदैया जाहैबाय नैबे सिङाव थानाय मा नामलाय हानजाग्रा ना हानजाग्रा ब्रह्म आंनि बे ब्रादारनि बिफा आदैया रायजो राजाफोरनिसिम मा बुंनो सानो आरोना रायजो राजाफोरनिसिमथ' आं मा बुंनो रोंबावनो आदै आंथ' जा नायबोदोंमोन जा हायो नायबोबाय ओमफ्राय दा आं नायनो हायिनि दा न'आवनो दंथ'यो आरोखि थाखा फैसा गैला जोबजोब्बाय एसे मोसौ मोसा अमा दङ बेखौ फानजोब्बाय आङो हानायखिनिखौ नायबाय आरो ओमफ्रायथ' दा उफाय गैथ'ला गोजानाव डाक्टारनाव लांनोबो रां रुफा गैया बेनिखायनो आं लांथ'नाय जायाखै आरो दा बे मानसियासो सेंग्रासो हाबाखौनो जायाखै बेहा दा बिदिब्लाथ' बेहा माने बेबायदि अबथेरा जायोब्ला बिराद माबा मोनसे जागोन ना इसोरा माने थाबैनो बेखौ फाहामनो हाथों ओमफ्राय ओरैनो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माबाफोर बुङोबा रायजो राजाफ्रा अनोबा एसे थाइसे थाइनै जाहरो बे गथ'नि नामै हानजाग्रानि नामै हरना हो
ओरैनो बेसेबांसो थांखो दासिम गांनैसो थांबाय दं 2 लाखसो थांबायना ओमफ्राय नै मादैयाबोथ' लोमजानासो दङ हागोन बुंनो मादैया बुं मादैया मा बुङो दे बुंनो आं हमना होनसै दे माने आंथ' आंनि फिसानि थाखाय मदद खालामनानै फैदोंमोन थाइसेबाबो थाइनैबाबो जाहाथे गोजानाव लांनो हानाय अननायजों मदद खालामबा एसे हामलायो खोमा गोजानाव लांबा थांनो मोजां मोन बुंनो सानदों आरो आं लोमजानायसो बेखायनो फिसायाबो गोबाव जाथारबाय नाया नंबा नायबाय जोङो जा एसे दङ जाखिनिखौ दा जोंबो गोजानाव लांनो हायाखिसै डाक्टार मोजाङाव लांबाय बायबा हामगोनलाय खोमा होननानै बयजोंबो एसे अननायखौ मदद खालामजानो लुबैदों आरो जोङो हामो खोमा होननानै ओमफ्राय एसेबो माबोरै माने बै समाव जुदि थाबै लाङोमोनब्ला बेबायदि हालोदसिम जायामोन खोमा दां किजान माने बै समाव मोनथियाखैमोन नामा डक्टर मोजांनाव लांनायबा हामसिगौमोन खोमा बिदिनो डक्टर मोजाङाव मोनहैयाखैना बै समाव लांनाय समावबो जुदि डक्टरा मोजां जानायमोनब्ला माने हामसिगौमोन आं एसे माने डक्टरफोरा खायसे मा खालामो बै फैसानि लबावनो हामगोन बायदि देखायनानै बिलफोरखौ माबाजोबना लायो ओमफ्राय बे डक्टरा बे नाम माबानि डक्टर नंखाया ओमफ्राय हायागारानो ओरैबायदि माने बिल बानायनो थाखाय सोसोमना बायनानै लाना फैसिना नायबाय जोंबो हानायखिनिखौ दंनायखिनिखौ दा रां रुफा गैला गोजानावबो लांनो हाला बेनो जाहैबाय दा न'आव थानायानो जाहैबाय रायजो राजाफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांबायना बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै एसेबाबो मोनथिबाय जानांगौ खोथाफोरखौ स' भिडिअखौ अननानै लाइक खालामना होबानो जाबाय लोगोसे आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे सोरबाफोर बे भिडिअखौ नायनानै अनसुंथाइ हरग्रा सुबुंफोर आरो रायज्लायनानै माखासे जायफोर फाहामथाय मोनखांबाय स' बिथांमोना जाहाथे बेखौ साजेसन हरनो हायो स' नोंथांमोननिफ्राय गोसो गुरै बिएम सोलोब चेनेल जानानै आं मुसुर प्रकाश नार्जारिया गासिबो रायजो राजाफोरखौ गोसो गुरै खुलुमनानै आं माने बेनो बुंनाय थाबाय जे नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा नोंथांमोना भिडिअखौ माने बे भिडिअखौ नायनानै लोगोसे आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हागोन जाहाथे गोदान गोदान भिडिअ बेबायदिनो लाबोनानै होफैनो हायो आरो लोगोसे नोंथांमोना सापर्ट खालामनो थाखाय नोंथांमोना खाबु मोनो रायजो राजाफोर स' थेंक इउ सो माच गाइस जय बर' हारिनि जय थेंक इउ